बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो आमगुरि बाजारनि खोलाथिंजाय थानाय मोनसे गामि खैलागावआवहाय। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दाख्लैनिफ्रायनो नोंथांमोना निश्चय नुदों जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों। बेबायदिनो बेंटल 3 नं सेरफांगुरिनि सोमदोन नार्जारिनि अनसुलि बिसिखौ बेबायदिनो गोबांथार ससियेल मिडियाआवहाय होनाय जादोंमोन। ओमफ्राय दा आङो दाख्लैबो आङो बे रंजालि नार्जारि जायबा बिजों आङो भिडिअ लाफैखांखाबाय। ओमफ्राय दा मोननैबो रायजोजों मोजाङैनो गोरोबनानै होगोन होननानै आं बुंखादोंमोन। दा थिग बेबायदिनो दाख्लै थांनाय बिस्थिबार 9 थारिख खालि दा मोननैबो गामिनि रायजो राजाजोंहाय ओरैबायदि मोजाङैहाय समाधान जानानै थांबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे बे खैलागाव गामिनि मानगोनां गावबुरा लोगोसे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे बेंटल 3 नं सेरफांगुरिनि गावबुरा बेबायदिनो जयैनो मिटिं जालायलायनायनि गेजेरजों जोबोद मोजाङैनो माने मिलायनानै थांबाय। ओमफ्राय दा थिग बेबायदिनो ओमफ्राय आङो बेखौनो क्लियारिफिकेसन हरनो होननानै आङो नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैफिनदों। मानो होनना बुङोब्ला माखासे गोबांथार मिसआन्डारस्टेन्डिं जायो, माने मोनबायना मोनाखै, माबायदि जानानै दं दासिमाव, बेफोरबायदि कनफिउस जानानै थायो। दा बेनिखायनो आङो बे चेनेलनि दारैहाय आं खोन्थाहरनो सानदों जाहैबाय। दा मोनबाय, ओरैबायदि मोजां मिलायलायबाय। ओमफ्राय दा दिनैबो आङो बे रंजालिमोननि न'आवनो दंफैयो। ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय जायबा रंजालिनि हासबेन्ड दाख्लैहाय भिडिअ होदोंमोन बेबो दंफैयो। दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय दा मोजाङैनो मिलायनानै थांबाय। ओमफ्राय दा बिनिफ्रायबो फंसेसो खोनासंनानै लादो आरोखि। दा जोङो सफैबाय नै रंजालिमोननि न'आव आरो गारिबो रायजों फैसाबाय आरो जोङो। ओमफ्राय नै न'आबो माहाजोनखा। मानो होनना बुङोब्ला बिहामजो सासे लायबावनांगौ दङ। दा बेबायदि आरोखि नै मादैमोननि न'आ मोजांथार मालाय नुबाय। गय बागाना गोगोमखा। ओमफ्राय दा दङ नै ओरैहाय बिजामादै नामाखौ बावबाय थायोलै आं, सोमदोन नार्जारि। ओमफ्राय ओरै दं नै मादै ने मादै मोजां ना खबर सबर? मोजां। दाथ' क्लियार मिलायजोबखाबाय ना? औ ओरैहाय नै ओइ सानसुलि, औ सानसुलिलायनायबो रंजालि बेबायदि आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे नों माबाफोर बुंनो गोसो नामा? आंनि बुंनांगौआथ' बेनो, माने मोननैबो गामिजों दा गोरोबलायबाय। माने सावरायनायनि गेजेरजों मोजाङै मोजां समाधान जानानै थांबाय। दा जों सानैबो हौवा हिन्जाव सानैबो मोजाङै गोरोबनो हाबाय। आरो स्पेसियेलि आं बेखौनो मान बावनो सानो, नैबे खैलागाव गामिनि गावबुरा बिथां आरो बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो मोजाङै जोंनि गेजेराव बिजिरनानै होदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावो। बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। ओमफ्राय नै मादैया दाबाजों फंसे हरदोलै। माने बारा खर'आ सौहायाब्ला नालेंखर रोङागौनोलै मिथिबाय। ओमफ्राय खांख्राइ मेलेम जानांगौनो दा मादैनिया बिदिला मेलेम जासिनो दा। दा बेबायदि आरो बांद्रायला दाबाजों देनांगौलै नोंखौ। दे আচ্ছা কেমন আছে বোন? ভালো আছি। ভালো আছে? আচ্ছা পরে ভাত খাইছে? খাইছি হ্যাঁ। আজকে কি সবজি? এটা মুরগির মাংস, ডাল ঝোল আরো আর নেই। আর নাই? আচ্ছা সব কথা বলতে পারে না? হ্যাঁ। আচ্ছা জাল্লাलैजों পুরা गोरोंदे इयो रायलायनो। मा भाषा होनोमोनलायखौ? बेंगली। बेंगली अच्छा। ओ তোমাদের বাড়ির নিমন্ত্রণ করে আসবো দে একদিন। হ্যাঁ ঠিক আছে আসো। বাড়ি কোথায়? আমার বাড়ি সেটাই তো আমার বাড়ি। তাই আবার তোমার হাজবেন্ডের বাড়ি কোথায়? আমার হাজবেন্ড বাড়ি বেঙ্গটলে। আচ্ছা একদিন চলে যাবো দে তোমাদের বাড়িতে। আচ্ছা ঠিক আছে। আরামসে নিমন্ত্রণ করে আসবো দে। আচ্ছা अके। ঠিক আছে আসো। दा जोङो नै गय जाबाय मा जाबाय नै दाने रंजालिया मा जानो थिनलायखो ओंखाम जागारनांगौसोलायनो जों। मा ओंख्रि होनदोंमोनलाय? दालि ओमफ्राय दाउ। ए दाउ एन्जर बेदर गैया? थोस एन्जर बेदरलासो जायोलै आं। दा ओंखाम एसे जालांनोसै आरो नै ओरैहाय दाउ बेदर बेबायदि खालामना होबाय नै जोंनोबो फैबाय जेला। नै दाथ' आङो बेवाइसो जानोसै बेवाइसो। फैराफै फानलु सिब्र'बो दंलायबावो आरो सिनाया। जानो हायो ना हा रंजालियालाय फानलु सिब्र'खौ? हायो। नै ओरैबायदि दे जानो मोजां दे सिनाया।
फानलु सिब्र' ना फानलु बिबारलाय दा बेबायदि आरोखि नै बहुद थायो मथा मथि बेबायदि आरोखि ओमफ्राय गयाथ' बिराद गिदिर जाहैबाय नै मादैमोना बेबायदि आरो ओरैबो दङ ने ओमफ्राय दा अबाव बेरायहैगोन होनदोंमोनलाय जोंनिया थांफिननोसै मा एकदम आंखौ मय लिंदों बियो